Hai लोगोफोर आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं दिनै मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों। मोजां मोनोब्ला नायलांफाबाय थादो लोगोफोर। थ'दो बिदिब्ला दाउ बुथारनो नागिरदों। नै जोंहा दै फुदुंनानै लाबाय। दाउआ नै जोंना दाउआ जानोसै दिनै बे दाउखौ। थैसिगोन नों दाउ दिनै। नै बिगुर सिगुर खुखांजोब्बाय। दा सावनोसै एसे हांनोसै आरो। नायदो बेसेबां साफा खुखो आङो। दाउजोसोमोन बिदै दै फुनायखौनो होबाय। मेजेम मोनजाथारसिगोन। सावस्रेमबाय नैया गेसावसो अरबो गैया बन गैया। गेसावसो सावस्रेमबाय जोंना। मेजेम गुरसोदोंना बावसो जाबाय। माबा जाना दं बेखौबो लांनांगौमोन खुलिनानै टेनसनसो जाना दं। नै जोंहा गोदाखांजोब्बाय बे आथिं गांखं। दा आरामसे एवनोसै। दुगैखांबाय नै दाउ बेदर गोदाखांनानै थै रेजेरनायखाय दुगैखांबाय। देलायखांबाय देलायनानै रेडि जाबाय। बुस्राव स्राव मा बानायदो नों? मा बानायदो? आयु नै लिपस्टिकसो फोननो नागिरदो नामा बेलाय? मानोथो दांदो? सिथर ओंखारसोदोंलै मोखाङा नै। ओंखाम जानोसै जोंहा। ओंखाम ओंख्रि मोनबाय। मा ओंख्रि दे जाहा खोन्थालाय? दाउ ओमफ्राय आलु ओमफ्राय बावबाय। दा जानायाव देखायगोन ना मा मा ओंख्रि जोंना। नायलांबाय थादो बिदिब्ला। मबाइल मोनैनि बोराबदों बेयो। दा होगोन आं दे दा होगोन। दा जानोसै। ओंखाम ओंख्रि संनायखौ देखायबाय थायासै लोगोफोर। मोनजोब्बाय जानोसै जोंहा। आरो मानामुनि बाथोन देबावदो नो आब'आ देखायहैनो र'। मानामुनि बाथोन देदों नै आब'आ। गोथावथार जाहैबाय मानामुनि बाथोना। ए मेगनाव हाबजाबासो। जोंना ओंख्रिया मोनथारसिगोन। दाउ आलु मुला बेदर। गोथाव नुखाबायलै। लुगैनो नाङा दे लोगोफोर। लुगैबा देनांहाय जानो फै जोंनाव। साराय गोसोम होननानै लाजियो नामा? नै जानोसै लोगोफोर। दाउ बेदर आलु मुला मा होनो बियो मानामुनि बाथोन। ओमफ्राय आरो बियो दाउ फ्राय। नै आजाया जाबायानो। जानोसै लोगोफोर। बाथोन जानो सोलों बानलु
दाउ बिबुसोनो गारासै दिनै दाउ बिमानो गोथाव ना दाउ बिमासो होनबा दाउ बिदैखौ बाथोन गाना गोथावथार जादों मोनामनि बाथोना बेदर मानामुनिखौ सामफ्रामबो बाथोन जावो आं नोंसा बिफाया फैबाथाय जि बुरजा बुरजा लाबोदो बाथोन देनो होयो मेवा